गिबियावनो बयखौबो खुलुमबाय आंनि आंगोनि गेदेर उन्दै लोगो गासिखौबो दिनै गोदान नोंथांमोनखौ बरायनायजों लोगोसे आंनि गोसो गोरबोआवनो जासिहरबाय आसा खालामो इसोरनाव बयबो मोजाङैनो दङ आं दायो बुंनो नागिरदों जोंनि आसामनि जानाखि बाहेरायाव दङ जानाखि खामानि मावनो थाफैदोंमोन बा खामानि मावगासिनो दं दायो एसे एनै हमना ला खामानि जागासिनो दं बिसोरनि थाखाय बिराद मोजां जागोन आरो बे भिडिअआ जायफ्रा दासिम दङ एसे एनै खामानि मावबाय थादों बा जाबाय थादों बिसोरनि थाखाय मोजां नायना बुजिना लानो बे मोजां डिसिसन लाबानो जाबाय आरो आंबो दायो बे समाव हायद्राबाद तेलेंगानायाव दङ बिसोरनि थाखायनो आं बे भिडिअखौ लाना फैयो आरो दायो आं हायद्राबाद तेलेंगाना स्टेटनिखौनो बुंसै आङो दायो हायद्राबाद तेलेंगाना स्टेटआव दं नालाय जोंनि हायद्राबाद तेलेंगाना स्टेटनि चिफ मिनिस्टारा बुंबाय आरो जे नोंसोरथ' आसामनिसो मानसि आंनि जायगानि मानसिफोरखौ नायबाबो नायख'नो हायाखै आं रिक्स लानि होनना बुंबाय आरो बेबायदि बुंबाय आरो दा माबा मोनसे जायोब्लाबो नै दायो रिक्स लायोब्लाबो सोरबा भिडिअ बानायहरो सोरबा फटक साफायहरो बिदि गोबां नालाय ओंखायनो बेफोरबायदिनि गेजेरावनो दा माने रिक्स लालायला आरो बिदि जाबाय गावबा गाव स्टेटजों बिदि जाबाय आरो बेलेग स्टेटखौ आं मिथिया दायो जोंनि तेलेंगाना स्टेटनाथ' बिदि बुंबाय आरो ओमफ्राय दा बिदि बुंबाय नालाय जानाखि दायो एसे एनै खामानि जाबाय थादोंमोन दा ओरैनो स्टेट गभर्नमेन्टआबो रिक्स लाया होनना बुंदों ओमफ्राय नोंनि मालिकआ रिक्स लागोन लाया बेखौबो नों नायनांगोन आरो ना जानाखि दायो एसे एनै खामानि जाबाय थादोंमोन बा दङ बा नोंसोर न'आव थांनो सानाखै जाय थांनायफोराथ' थांखाबाय नालाय गोबां थांबाय बिदिनो सोरबा ट्रेनजों सोरबा थाबायनानै साइकेलजों सोरबा बिदिनो बास लानानै सोरबा ट्राक लानानै गोबां बिदि थांबाय आरो सोरबा मटर साइकेलजों गोबां बिदि थांलागासिनो आरो थांनायफोराथ' दायो जानाखि दङ ओमफ्राय आरो सोरबाथ' गोबां थांबावो नालाय दायो जानाखि दङ एसे एनै खामानि जाबाय थानाय बा माबाय थानाय बिसोरो मोजां डिसिसन लानानै नोंसोर नायबानो जाबाय आरो ना थ' आं बेखौनो बुंनो नागिरदों दिनै जोंनि हायद्राबाद तेलेंगाना स्टेटआथ' चिफ मिनिस्टार माने रिक्स लाया होनना बुंखाबाय नालाय दा सासे मालिकआबो लकडाउन जाबाय थानाय ओरैनो जेबो इनकाम गैया बेयो बेसेबां दरमा होबाय थानो बेबायदि जायो आरो दा बेसेबां दरमा होबाय थानो नोंनो मानि इनकाम जेबो इनकाम गैयाब्लाथ' बेहाबो इनकाम फैनांगोन ना अब्लासो होनो हागोन बे जुदि जेबो इनकाम गैयाबा बे मानिफ्राय होनो हानो बेबायदि आरो इनकाम गैया नालाय मानिफ्राय होनो मानिफ्राय जायो दा बिसिनि जायगायावबो दा गोबां बिदिनो दुखिया मानसिफोर दङ बिदिनो सोरबा बिदिनो लेबार मावनानै जाग्रा अब्ला आं आंनि मानसिखौनो मानो हायो नोंसोरथ' मालाय जायगानि नोंसोरथ' आसाम स्टेटनिसो ओरै आरो चिफ मिनिस्टाराबो दा आंनि जायगानिखौ नायख'नो हायाखै होनना बुंखाबाय नालाय बे आरो दा आंनि जायगानिखौ आं नायख'नो हायाखै नोंसोरथ' आसाम स्टेटनि बेबायदि होनना बुंबाय आरोखि दा अब्ला जोङो हमना ला दाथ' दं नालाय जों हमना ला सानै बा साथाम साब्रैजों बिदिनो थालांबाय माखासे बिराद थांलाजोब्बाय दा एसे एनै जोंना खामानि जादों होननानै थाङासै नालाय बेबायदि आरो जुदि थांनो बे थालांनाय समाव बिदिनो डिउटि जाबाय थानाय माबाबाय थानायाव जुदि नोङो माब्लाबा समाव माइरं लायनो थांगोन नों माबा मैगं थाइगं बायदिसिना लायनो थांगोन जुदि बे समाव जुदि सोरनावबा जुदि कर'ना जाना होयोब्ला अब्ला नोंनि मालिकआ रिक्स लागोन लाया बेखौ आरो ना बेखौ मोनसे नाय आरो नोंनि मालिकआ माबायदि नोंजों रायलायदों माबायदि केरेक्टार नोंजों माबायदि बाहायनाय बेखौ मोजां नायना ला आरो जुदि रिक्स लायाब्ला अब्ला नों माने गोदाव सोराव जायो बेबायदि आरो दा ओरैनो चिफ मिनिस्टारानो जोंनियावथ' बेयाव लाया होनना बुंखादों आरो बेखौ गावबागाव नायनानै मालिकफोरखौ नायनानै माबायदि केरेक्टार देखायदों माबायदि एसे नायनानै नोंसोरो डिसिसनखौ लाबानो जाबाय आरो जे थांनो मोजां जागोन ना थाङालासिनो मोजां जागोन बहुद सोरबा बिदिनो गोदाव सोरावबो जानो गोनां जानो हागौ आरो उनफ्राव ओंखायनो बुंबाय आङो दाथ' बिराद गोदाव सोराव खालामदों नालाय सोरबा जेबो इनकामानो गैया नै लेबारफोरनो माबोरै फैसा होनो बेहाबो इनकाम जाबासो बेहा फैसा होनो हागोन ना बेबायदि आरो सोरनोबा फैसा होआ जेबो होआ मा होआला बिदिनो सोरखौबा होखारबाय सोरखौबा बिदिनो रुमनिफ्राय ओंखारबाय फैसा होनो हायिनि जाहोनाव सोरबा बिदिनो थाबायलांबाय सोरबा मटर साइकेल बिदिनो गोबां थांबाय आरो बेबायदि आरो दा बेनिखायनो दायो जानाखि सुबुंफोर दङ एसे मोजां नायनानै ओमफ्राय बुजिनानै मोजांनो डिसिसनखौ लाबानो जाबाय आरो ना जे आं बुङाखै जे नोंसोर थांथारनांगौ होनना बुङाखै आरो आं जे नोंसोर नायनानै डिसिसन ला आरो बेखौनो आं बुंनो नागिरदों आरो दायो पइन्टआ बेनो आरो दायो जेनेबा नोङो थाबाय नालाय थानायाव नोङो सोरनावबा बिदिनो कर'ना जाना होयोब्ला अब्ला नोङो जुदि नोंनि लोगोफ्राबो जुदि लोगोआसो दङ नोंना जे नोंनि लोगोफ्राबोथ' बे गुबुन जायगायावबोथ' एथ'ग्राब रिक्स लाना नोंखौ नायनो हायाना ना फैसा बुरजा दंजायो नोंहा ना थाखायानो फैसा बुरजा दंजायो नोंहा अब्ला जुदि फैसा बुरजा दंजायोब्ला नोंहा अब्ला गोख्रोंनो गसंनो हानाय मोनसे दाद फै नोंनि फेमिलिबो गैया ना गोजान जायगायावनो सानसेजों मोननाया साननैजों मोननाया खमब्लाबो सानथाम सानब्रै लाखायो बे आरो ओंखायनो जायगायाव दायो जा जायगायाव दङ नोंसोरबो एसे खेल ला जे नोंसोरनि चिफ मिनिस्टारा मा बुंदों ओमफ्राय नोंनि मालिकआ माबायदि नोंनि केरेक्टार देखायदों माबायदि रायलायदों मादों बेखौ नायनानै गाव गावनो बुजिनानै बे डिसिसन लानो थाङो मायो माबानो जाबाय आरो जुदि मा मोजां नंथारबा थांनायानो मोजां आरो ना आं बेखौनो खावनो लुबैयो जाहाथे जेबो गोदाव सोराव जायैनि ओंखायनो आं बुंबाय आरो माबा उनफ्राव बिराद गोदाव सोराव जानो हागौ आरो ना ओंखायनो आं बुंबाय बेखौ आंबो दायो डिसिसन लाथ'वाखै मोजाङै जोंना मालिकआ सम बिदिनो बिराद माबा केरेक्टार गाज्रि देखायो जेब्ला आरो ट्रेनआ दा सोलिगासिनो दं आरो दंनायाथ' आरो सोलिबावगोन मागोन होनना बुंनाया दा सरकारनि खोथा IRCTC वेबसाइटआवबो जोंनि निउस बे आसाम निउसआ बहुत माबा माबि गलथियाव बिराद बुंगासिनो एकदम नों टिकेटखौनो नागिरबा मोना दे श्रमिक ट्रेननि स्पेसियेल बे IRCTC वेबसाइटआव दाननांगौ होनदों ना अनलाइननि बे माने टिकेट गैखाया बेयो गैया नोङो बेखौ माने प्राइभेट सिस्टेम खालामना दोन गावसोर गभर्नमेन्टआल' दानना हरो
आरो स्टेसनाव थाङोबा नोङो प्लेटफर्मनिफ्राय पुलिसफ्रा गावसोर मायो नों मेडिकेल स्क्रिनिं जागोन जानानै नोंनो मेडिकेल मोनसे सार्टिफिकेट होगोन होलायनो बेनि सार्टिफिकेटआ बिदि ओमफ्राय टिकेटआ नैबेनो बेलाय बिदि होगोन नोंनो ओमफ्राय नोंखौ ट्रेनाव थिखोना नोंखौ फाथायहरो आरो सिगां बेबायदिमोन आसाम सरकारजों रायलायहरखांनासो ओमफ्राय नोंसोरखौ फाथायहरोमोन दायो बेबायदि गैला आरो गोदान गाइडलाइन फैलायबाय गोदान नेम खालामलायबाय बिदिनो सरकारनिया माने खुनु माबा गैया ओंखायनो माने आं बिनि सोमोन्दै बुंथ'ला एथ'ग्राबनो मानो होनबा माने आपडेट जाना होयोब्ला माना होयोबा माने उनफ्राव आं बुंजाफिननांगौ जायो आरो ओंखायनो आं बिनि सोमोन्दै बुंथ'ला IRCTC वेबसाइटआव सिगां बुंदोंमोन अनलाइन दाननांगौ होननानै बे माने गैखाया माने गैयानो बेयाव बहुत नागिरबाय आं माथा गरम जालायदों बहुत जोंनि आसाम निउसआव बहुत माने गलति खालामबाय थायो अनलाइन दाननांगौ मानांगौ होननानै जास्ट अनलाइन दाननांगौ नोङो दिल्ली ओमफ्राय डिब्रुगड़ थांग्रा बेसोमोन ओमफ्राय डिब्रुगड़निफ्राय दिल्लीयाव फैनो हागोन बेल'मोन आरो बेखौल' नों मोनबाय थागोन नों अनलाइनाव बे IRCTC वेबसाइटआव थांनानै नागिरोब्ला आरो बेनिफ्रायथ' मोनखाया नों बैखौ आरो ना बे ट्रेन माबाखौ गैया एकदम बिदिनो बिराद गोदाव सोराव बहुत मानसिखौ बिदिनो गोदाव सोराव सालदों ओमफ्राय जायफ्रा बिदिनो दा थांनो नागिरदों मादों ओमफ्राय नोङो थांथारोबाबो नोङो ओमफ्राय बुटफोरखौ सिराफोरखौ बेल' मोजां आयना बुट नङाबा सिरा बायना ला सोमना लांखा आरो बेल' मोजां आइडिया नों आसा खालामनाङा नों ट्रेनाव जे फ्रियाव मोनजागोन मायाव मोनजागोन सिगां लांनायफोरखौ फ्रियावनो होनाय जाबाय सरकारनियाव खिन्थु दायो मा बेलायाव अब्ला बिसोरबो मोजाङै गोसो बायदि मोनजानाय जायाखै बेनिखायनो बुंबाय आरो आं ओंखायनो जायफ्रा दङ दायो सोरबाफोर थांनो नागिरदों मानो नागिरदों बिदिनो दंनायाथ' दंबोखायो नालाय गोबांनो ओंखायनो जायफ्रा थांबावगोन बिसोरो बुटखौ सोमना ला मोजां बुटफोरजों आरामनो थान्दा जालांबानो जाबाय ओमफ्राय नोङो सिराफोरबो बायना ला आरो गोबां रोखोमनि माबा माबि दङबा नों बायना लाबानो जाबाय जुसफोरबो बायना ला बेखौनो जालांबानो जाबाय ओरैनो गैया नङा माबा सानथाम सानब्रैयाथ' लाखायो अब्लाबो आरो जोंनि हायद्राबाद तेलेंगानानिफ्राय दाख्लै ट्राक गंब्रै थांदोंमोन लरिजों थांदोंमोन जों फंबाय जायो जोंनि गफुरनिबो दं ओमफ्राय बिदिनो ओरै सनितपुर डिस्ट्रिक्टनि बाक्सानि रुंलाजोबो लगाय मोनदेर आरो गासिबो जायगानि दंलाबायो जोंनि बर'आनो फ्राय बर'आनो गोजामोन गंसेयाव 50 जन गंनैयाव ओमफ्राय गंसेयाव 48 ओमफ्राय गंसेयाव 70 जन थांदोंमोन बिथांमोना मोजाङै मोनहैबाय आंबो बिराद सिन्था खालामदोंमोन मोजाङै मोननाय आंबो बिराद गोजोननाय मोन्दों बारल' बुरल' बोरै मा बबे ससेयाव मा जायो बहुत बिदिनो बबाव एक्सिडेन्ट बायदिसिना बहुत जालाबायदों ओंखायनो आं माने बिराद गिनायबो मोनबाय थादोंमोन आरो गोनो गोथो आं फन हरबाय थादों रायलायहरबाय थादों बिदिनो माबोरै अबेसिम मोनहैखो बोरै मा होननानै मोजाङै मोन्दों ओमफ्राय मोजाङै मोनदों आरो आंबो बेखौनो बिदिनो सोरबा लामायाव अननाय बिदिनो सोरबा जानाय लोंनाय मन्दिरनि मानि बिदिनो होदों आरो मोजां जादों आरो दै लाना थांदों ओमफ्राय मोजाङै जादों बिदिनो दा मोजां मोननायखाय आंबो मोजां माबाय दा क्वारेन्टाइनाव दङ बिसोरो जोंनिया बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट ओरै सनितपुरजों माजों लगाय मोन्देर जालाजोबदों माबाजों ओरै तेजपुरावनो बेयावनो दोनलाजोबदों बेयावनो दोनलाजोबदों आरो ओमफ्राय खायफा बिदिनो बहुत जागासिनो दा सोरबा मोनजायो बियो जाखागोन सोरबा जों दाख्लै तामिलनाडु चेन्नाइआवनो आं बेखौनो बुंसै दा बेयाव जों आसाम भबनाव थानाया सोरबा मोनजाबाय सोरबा मोनजायासै बिदि बहुत जाखायो दा कलेजाव थानाया सोरबा मोनजाबाय ओमफ्राय ओरै आसाम भबनाव थानाया मोनजायासै अबेबा लाइब्रेरियाव थानाया मोनजाबाय ओरै कलेजाव थानाया मोनजायाखै बिदि बहुत जागासिनो आरो दा ओंखायनो माने एथ'ग्रा आसा खालामनाङा ट्रेनफोरजों थाङोबाबो नोङो बुट नङाबा सिराफोरखौ मोजाङै बायना लाना थांखादो आरो नोंनाव मोनसे गोदान आयदा ओंखारबावोबा नों आरो बेखौ बायना लाना थांबानो जाबाय आराम जालांबाय थाबानो जाबाय थ' बे आरोना बेखौनो बुंनो नागिरदों ओमफ्राय जायफ्रा खामानि मावगासिनो दं बा दंगासिनो दं बिसोर गाव गाव मोजाङै डिसिसन लाना थांबानो जाबाय थाङो थाङा नोंनि गोसोनि खोथा बेयो आं माने आं खावलायनो आरो जाहाथे गोदाव सोराव जायो नों मालिकआ माबायदि नोंजों माबायदि केरेक्टार देरगासिनो नोंजों माबायदि रायलायगासिनो बेखौ नायनानै नोङो डिसिसनखौ लाबानो जाबाय आरो आं बेखौनो बुंबाय दायो जोंनाथ' बिदि बुंबाय नालाय दा चिफ मिनिस्टार दा नोंनाव जुदि कर'ना भाइरास अबा नों ससेयाव नों नांना फैयोबा नोंखौ सोरबा सरकाराबो दांनो नागिरा बे आरो बे खोथा बहुतनो माने बहुत साननो गोनां जाबाय दायो नों सरकाराबो सोरबा गिनानै माने दांनो नागिरा सोरबा बेक्ति बादखौनो बां सोरबा दांगोन दाङाबाथ' गैया ना नोंहा फेमिलियानो मोजां दङ ना मायानो गद दङ बेयाव ना नोंहा फैसा थाखायानो मोजां गोख्रों दङ ना नोंनियाव फैसा बुरजा दंजायो बेबायदि आरो ना ओंखायनो गावबा गाव साननानै डिसिसन लाबानो जाबाय हमना ला जों दा आसामाव थाङोब्लाथ' आसामनि जोंना सरकारा बा नोंहा न'खरनि फेमिलि माखासे माबाबो दङ बेयाव एसे माने एसे रेसपन्स मोनबावगोन आरो नोङो एसे रिक्स थाबावगोन आरो नोंहा बेयाव हजोंहाय मोजां आरो बेयाव माने नायगोन नोंखौ दा बेयावथ' नोङो रावबो गैया नोंहा बिमा बिफा गैया नोंनि न'खरनि फेमिलियानो दङ ना सोरबायानो दङ बेयाव मोजां नोंनि लोगोफोरसो दं दा लोगोआबो नोंखौ एथ'ग्राब हाजासे नोंनो गोसोबायदि नोंनो हेल्प खालामनो हानाय जाया मानो होनब्ला आरो नोंहाबो फैसा गैजाया एथ'ग्राब फैसा दंजायोबा नोंहाबो एसे गोख्रों गसंनो हानाय बेफोरबायदि जायो दा बे आरोना ओंखायनो गावबा गाव नोंसोरो डिसिसन लानानै मा खालामो मायो नोंसोर माबानो जाबाय आरोना थ' आं बेखौनो बुंबाय न'आव बिदिनो गोबां बिराद गोदाव सोराव जालाबायबावो ओंखायनो आं बेखौनो बुंबाय आरोना गावबा गाव ओमफ्राय दा जानाखि गोजानफ्राव दङ बिदिनो खामानि मावबाय थानाय लोगो नोंथांमोन दा नोंसोरबो गावबा गाव बिदिनो नायनानै नोंसोर मोजां डिसिसन लाबानो जाबाय थ' आं बेखौनो बुंबाय भिडिअखौ मोजां मोनोबा बिदिनो लाइक खालामदो ओमफ्राय शेयार खालामदो ओमफ्य साबसक्राइब खालामबानो जाबाय गोदानबा साबसक्राइब खालामबानो जाबाय आरो थ' आं बेखौनो बुंबाय थ' भिडिअखौ नायनो थाखाय गोजोननायनि थाखाय बाय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन आंबो दा इसोरनि उनाव मोजाङै दङ हायद्राबाद तेलेंगानायाव दं आं दायो आंबो थाङै आंबो एथ'ग्राब माने डिसिसन लाथ'वाखै आरो बाय थेंक्स फर वाचिं गोजोननाय थाबाय